खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खनाव दङ एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ आसाम एसेम्ब्लियाव UCC बिलखौ थिसननायखौ लानानै बरायदों। ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों दिपेन बर' बिथाङा बुङो दि बे थांखि लानाय आयेना आइजोफोरनि थाखाय समान मोनथायखौ थि खालामनायाव मदद खालामगोन आरो गोबां हाबा लानायखौ होबथानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, लिभ इन रिलेशनशिप, फाथैलाइ बिसिनाय खान्थि, आइजोफोरनि सम्पतिनि उनमोनथाय, गथ' खांनाय आरो जोथोन लानाय बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। आरो बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायनि अनगायैबो बिथाङा आरोबाव बुंबावदों दि ट्राइबेल माहारिफोरखौ UCCनि आवथायाव दोननानै गावसोरनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय दोरोङारि आसारखान्थि आरो हादोरारि आसारखान्थिफोरखौ संरैखा खालामनानै लाखिनाया जोबोद गनायथाव होनना बुङो दिपेन बर'आ। जोबथारनायाव नागालेण्डनि मस्ट वान्टेड दायनिगिरि शमसुद्दीनखौ हजायाव हमनो हायो। मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चनि मोनसे स्पेशेल हानजाया मुम्बाइआव जानाय मोनसे इनाय बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि शमसुद्दीनखौ नागिरनो थाखाय हजाय जिल्लानि मराजार ओनसोलाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन। आरो बे हानजाया थांनाय सानथामनिफ्रायनो मरा जहरनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रों अपारेशन खालामगासिनो दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 19 मे खालारखालि मुम्बाइनि मालाड ओनसोलाव सेलिमा खातुन मुंनि सासे आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। जाथायनि उनाव मुम्बाइनि मालवानी पुलिस थानाया केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। नायबिजिरनायाव बिथा खालामनानै हजाय जिल्लानि मराजार पुलिस थानानि सिङाव थानाय पुर्बा उदमारी गामिनि थागिबि शमसुद्दीनखौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि महरै सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला 3 बोसोरसो सिगां शमसुद्दीनआ मुम्बाइआव खामानि मावनो थांदोंमोन आरो बेयाव बियो बे एखे कम्पानियावनो खामानि मावबाय थानाय कलकातानि थागिरि सेलिमा खातुन, जायखौ पिंकी होननाबो मिथिनाय जायो, बेखौ लोगो मोनो आरो सानैनि गेजेराव रमान्टिक सोमोन्दो सोमजिदोंमोन आरो बोसोरनैसो सिगां बिसोर जुलि जादोंमोन। नाथाय हाबानि उनाव बिसोरनि गेजेराव नखरारि दावराव-दावसि सोमजिदोंमोन। बेनि उनाव बिसिखौ बुथारदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। BKWSनि बेन्दोंआव थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया थांनाय बोसोराव एन्ट्रेन्स आनजाद खुंनानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाय होनाय बादिनो देग्लायबो खुंथाया फोरोंथाय होगोन। BKWSनि CMनि OST सुक्रेश्वर गयारिया फोरमायथियो। BKWSनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय BKWSनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोराव थांनानै खौरां लानाय नायबिजिरनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दं। BKWSनि बेन्दोंआव थानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया थांनाय बोसोरावबो एन्ट्रेन्स आनजाद खुंनानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाय होनाय बायदिनो देग्लायबो खुंथाया फोरोंथाय होगोन होननानै BKWSनि CMनि OST सुक्रेश्वर गयारिया फोरमायथिदों। सोनाब बेंगलनि बाग्यदीप ठाकुरा सिक्किम मुलुगसोलोंसालिनिफ्राय मिउजिक आयदायाव MA-खौ गल्ड मेडेल लानानै उथ्रिसार जानो हादों। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि श्री बाग्यदीप ठाकुरा सिक्किम मुलुगसोलोंसालिनिफ्राय मिउजिक आयदायाव MA-खौ गल्ड मेडेल लानानै उथ्रिसार जानो हानाय खौराङा सिक्किम मुलुगसोलोंसालि मिउजिक बिफानखौ गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे बर' हारिनि गेजेरावबो मोनसे गोग्गानाय रादाब लानानै फैदों। बिथाङा सासे आखा-फाखा बर' सिफुं थामहिनबा बर' सेंग्रा सिफुं दामगिरि महरै मुंदांखा, जाय गोबां समावनो सिफुं दामनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ बोहोनो हादों आरो बिथाङा समाजारि बिजोङावबो गावनि सिफुं दामनायखौ हगारनानै सुबुंफोरजों सिनायजादों। 2026 मायथाइनि जानो गोनां फिन आरोबाव HSLC एबा मेट्रिक आनजादनि कम्पार्टमेन्टेल आनजादा गाबोननिफ्राय जागोन। जायफोर फरायसा फरायसुलिफोरा आनजाद होनो दं बिथांमोना जाहाथे मोजाङै आनजादखौ लिरो बेखौनो आसा खालामनाय जाबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।